बर' रावजों समायखिरा सादाइन एमएलएआ बर' रावजों समायखिरा लाबाय। आं मुस्रि सरन बर'आ आं मनेश्वर ब्रह्मआ आं महेश्वर बर' आं श्री रबिराम नार्जारिया आं श्री शभाराम बसुमतारी आं मुस्रिमा शिवली महिलारी आं मुस्रि थानेश्वर बसुमतारिया BPFनि साजि एमएलएआ समायखिरा लाबाय। 16थि आसाम आयेन आफादनि गिबि जथुम बृहस्पतिबाराव गिबि मन्थ्रिजों लोगोसे सा 125 एमएलए समाय लाबाय। आसामनि राजखान्थियाव गोदान चेप्टार जागायबाय। खान्थि बायदियै दाफुंबाय 16थि आसाम आयेन आफाद। गेदेर सुबुं थुबुरमाजों BJP एबा NDA लान्थ्रि थामथि खेबनि थाखाय गोहो दखल खालामबाय। BPFनि साजि बिसायख'जानाय एमएलए बिथांमोनाबो दिनै एमएलए महरै समायखिरा लाबाय। बर' रावजों फिन एमएलए महरै समाय लाबाय सरन बर'। बर' रावजों समायखिरा लाबाय शिवली महिलारी। बर' रावजों समाय लाबाय एमएलए रबिराम नार्जारी, एमएलए रिहन दैमारी, एमएलए थानेश्वर बसुमतारी, एमएलए महेश्वर बर', एमएलए मनेश्वर ब्रह्म, एमएलए शभाराम बसुमतारी बिथांमोना। जिद'थि आसाम आयेन आफादाव सासे बर' आइजो महरै बर'नि दख'ना गाननानै एन्ट्रि होबाय शिवली महिलारिया। बर' रावजों समायखिरा लानानै गोजोननाय फोरमायदों क'क्राझार बिधानसभा बियाबनि BPFनि बिसायख'जानाय एमएलए शिवली महिलारिया। आं मुस्रिमा शिवली महिलारी आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। समायखिरा लाबाय, दिनैनिफ्राय खामानिया आरम्भ जासिगोन। दा समस्तियाव गिदिंनांगौ आरो बिभिन्न जेरैहाय आं होन्दोंमोन समस्ति डेभेलपमेन्टनि खोथा, बेफोर खामानियाव आङो एबारनिफ्राय मोजाङैनो नांनो हासिगोन। फारसेथिं उदालगुरि बियाबनि एमएलए रिहन दैमारी बिथाङा गावनि बिमा रावजोंनो समायखिरा लानो मोननायजों गोजोननायजों लोगोसे बर' रावजोंनो बिबुंथि खालामनो मोनगोनखौ मिजिं खालामदों। मोजां मोनदों दिनै गावनि भाषाजों समायखिरा लानो मोनबाय। आसा खालामदों जोङो गावनि रावजोंनो जोंनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ जों बुंनो हागोन। एमएलए महरै बर' रावजों समायखिरा लानायजों लोगोसे एमएलएनि बिबान मावनो थियारिसै फेरगाव बिधानसभा बियाबनि एमएलए महेश्वर बर'आ। पूर्णांग एमएलए जाबाय दिनैनिफ्राय जोङो आरो एमएलए हिसाबै जि मावनांगौ बेखौ मावनो थाखाय जोङो आवगायनोसै सरकारजों थाफानानै। गुबुन फारसेथिं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि BPFनि एमएलए पानिराम ब्रह्म बिथाङा इंराजि रावजों एमएलए महरै समायखिरा लायो आरो बियाबनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय थियारिसै होननानै फोरमायो। आं बर' रावजों लाखाय इंलिसजों लादों। औ मावनांगोन, खामानिखौथ' मावनांगोन, मोजांखौनो मावनांगोन ना, रायजोफ्रा बेखायनोथ' फाथायहरदों ना। ब्युर' रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।